बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब गोलाव सम बर'नि दोरोङारि हारिमुनि बिथिङाव हाबा मावबोनाय मुंदांखा बर' मोसानाय दिन्थिफुंगिरि आरो रामफलबिल बड'लेण्ड हारिमुआरि मिरुनि सामलायगिरि बारलांफा नार्जारिया मुंदांखा आसाम गौरब बान्था 2022 नि थाखाय सायख'जाबाय। मख'जाथावदि आसाम गौरब बान्थाया रायजोनि गोजौसिन नोगोरारि सन्मानफोरनि गेजेराव मोनसे, जाय सुबुंफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोननि साबसिन बिहोमानि थाखाय गनायथि होयो। बर' दोरोङारि मोसानायखौ जौगाहोनो आरो संरैखा खालामनो बारलांफा नार्जारिनि गावखौ बाउसोमनाया ओनसोलारि रोंग'थिफोरखौ फेदेरनाय आरो गुवार जौसाङाव बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायाव गोनांथार बिफाव लादों। बिथांनि नाजानायाव बर' हारिनि धोनि हारिमुआरि दोरोंखौ संरैखा खालामनायाव मख'जाथाव बिहोमा होदों। बान्था होननाय जिनिसा फिसायानो जा गिदिरानो जा माबा मोनसे मोजां मोननानै बा माबा मोनसे मावदों बेखौ मिन्थिनानै बे इन्डिभिजुवेलानो जा बा सरकारानो जा बा मोनसे आफादानो जा बेखौ नुनानैसो माने होनाय जायो आरोखि। दा बेखौ आं गोसो गोरबोजों आजावदों। दा बे माने आजावनायनि गेजेरजोंनो बा बे होनायनि गेजेरजों माने आंनि गोसोआबो थुलुंगाखांदों। माने मोनसे खामानि मावनायनि गेजेरजों सन्माना निस्सय फैफाबाय थाखायो आरो बेनि गेजेरजोंनो जेनेरेसनाबो आरोखि जोंनि जेनेरेसन जायखौ जों फोरोंगासिनो दं, जों सोलोंगासिनो दं। दा प्रेसिडेन्सआव जायो सेंग्रा सिख्ला हिसाबै हारिमु सिबिगासिनो दं। बिथांमोनहाबो बे बान्था मोननायाव जोबोद गोजोननाय दं आरो लोगोसे हारिखौ सिबिलांनो बा हारिमुखौ सिबिनो थाखाय बा मावलांनो थाखाय बा गावखौ बाउसोमनो थाखाय बिथांमोनहा जथेस्थ' थुलुंगानाय मोनगोन आरोखि लाइफआव आरोखि। दा बेनि मोनसे माने इनकारेजमेन्ट थुलुंगानाय मोनसे माने खामानि होननानै आं सान्दों आरोखि। लोगोसे आसाम सरकारखौबो बे पदक्षेपखौ लादों। माने स्टेटआव थानाय माने मोजां खामानि मावग्रा समाजनि बा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय साक्सेस सुबुंफोरनो माने बे आसाम गौरब बान्थाखौ होनाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि थाखाय जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार माननीय बा मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों आरोखि। दा बिदिनो गोबां जोंनि रायजो राजा जोंनि बेवहाय जायफ्रा आंनि सायाव बिसार खालामनाय बा नोजोर होबाय थानाय आरो लोगोसे जोंनि आर्टिस्ट लोगोफोर जोंनि संगठनफोर बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरोखि। खारन बेवहाय माबा मोनसे प्लेटफर्म नङाबा खामानिखौ मावलांनाय आगान सुरलांनायाव जोबोद खस्थ' जायो आरोखि। बाहाय बुंनांगोन दुलाराय बर' हारिमु आफाद 92 आङो रामफलबिल दुलाराय बर' हारिमु आफादनि आङो गाहाय नेहाथारि जानानै बेखौ गायसननाय जादों। माने सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट हारिमुनि माने बिथोन बायदियै। बेनिफ्राय बे मोनसे प्लेटफर्म जाबाय आं रायजोजों गोरोबनानै खामानि मावनायनि रायजोनि प्लेटफर्माव आथिं होनानै आगान सुरनायनि मोनसे हाबाफारिया माने प्लेटफर्म आरोखि। बेनि उनाव बड'लेण्ड कालचार सेन्टारखौ 1994 आव गायसननाय जादों। माने इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो होननानै आरोखि गावनि बेनारावनो। दा बेबो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जादों। दा बेनि गेजेरजोंनो ओनसोलजों लोगोसे जोंनि स्टेटजों लोगोसे जोंनि भारतनि गिदिर गिदिर प्रग्राम मिनिस्ट्रि अफ कालचारा खुंनाय प्रग्रामफ्राव माने सानथ्र'नो हायै बाहागो लाबोनाय जादों आरोखि। बेनिफ्राय फरेनावबो थांदों। बिदिनो बुरजा नङाबाबो मोनसे मोननै थांनाय जाबाय। लकेल फरेनावबो थांनाय जाबाय। दा बे प्लेटफर्मखौ बे आफादनि गेजेरजों मोननाय जायो आरोखि। आरो दा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादाव आं दा वार्कशप सेक्रेटारि बर्थमानाव। दा बेनि अनगायैबो बेनि सिगांनिफ्रायनो आङो माने सिनियर आगोलावथ' जुनियर जोंनो माने स्टार्टिङावनो बेवहाय प्रेक्टिकेल भाबै ओंखारजेननायानो दुलाराय बर' हारिमु आफादनि वार्कशपफ्राव जोंनोखा आरोखि जों कয়েকজন। बेनिफ्राय दा फैयै फैयै सिनियराव फैबाय इन्सट्राक्टर, दा वार्कशप सेक्रेटारि जाफैबाय। बे प्लेटफर्मनि गेजेरजोंबो दिनैहाय अनेक बे हारिमुनि खामानिखौ मावनायनि हाबाफारिखौ जों मोननो हादों आरो गुवार लेभेलाव मावहैनो गुवार लेभेलाव फोरोंहैनो थाखाय गावखौ आगान होनो थाखाय आङो खाबुखौ मोनदों आरोखि। दा बेनिसिमबो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनिसिम आं साबायखर होदों। लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आनसलिक रामफलबिल दख'रा आनसलिकखौ लानानै दिनैहाय डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेल
आंखौ मदद होबाय थायो लोगोसे आंबो बिथांमोननि थ्रुयैबो माने आंनि आथिंखौ माने सुरनो मोननानै आङो माने एसेबाबो फरवार्ड जादों आं बेखौ सानो आरोखि ओंखायनो आङो एबसु स्पेसियेलि एबसुनोबो थेंक्स होबाय लोगोसे जोंनि गभर्नमेन्टफोर दिनै जोंनि गभर्नमेन्टफोरा जायखि गभर्नमेन्ट फैया मानो जोंखौ गोसो सिफाया हारिमुवा हारिमुआव थानांगौ राजनिथिकआव ओंखारनाङा नोंसोर राजनिथिकआव ओंखार कालसारनि खामानिखौ सोर मावनो होननानै आगोलनि गभर्नमेन्टआबो थुलुंगा होदों आरो दानि जोंनि बिटिआर सरकारनि गभर्नमेन्टआबो बेखौनो थुलुंगा होबाय दं आरोखि हारिमुनि मानसिया हारिमुआव मावबाय था पार्टियाव ओंखारोबा सोरबा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो ओंखायनो नोंसोरो गेजेराव था होननानै बेफोरबायदि बोसोनखौ होयो आरोखि बिनि थाखाय जोंनि गोसोआ थुलुंगाखांदों गेजेराव थानानैनो जोंनो मोजां मर्यादाखौ होबाय थादों जोंखौ हेल्प खालामबाय थादों बिनि थाखायबो बिटिआर सरकार लानानै बिटिसि सरकार लानानै आरो गोदो बुंनो थाङोबा बिएसि सरकार बिथांमोनहाबो कनस्टिटिउसननि आमोलाव दा फ्रेमसिंनि आमोलावबो मददखौ होदोंमोन आरोखि हायाबाबो एसे बै समनि गावसिनि केपासिटिजों होयोमोन दा ओंखायनो जोंनि बड'लेण्डनि गासैबो सरकारफोरनिसिम आङो बेफोर थुलुंगाखौ मोजां गोथार गेबें थुलुंगाखौ होबाय थानायनि थाखाय बोसोनखौ होबाय थानायनि थाखाय आरो मावहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो आरोखि गोसो गोरबोजों आरो लोगोसे जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहाबो बेखौनो हेल्प खालामो लोगोसे जोंनि आर्टिस्टफोर जुनियरानो जा सिनियरानो जा बा गुबुन गुबुन जोंनि संगठनफोर दं कालसारावनो बिथांमोनहाबो मानियो जोंनि खोथाखौ लायो गावसोरबो ओरैबायदि जानांगौलै सार होननानै बिदिनो गावसोरनि बुंनांगौखौ बुङो बेफोरबायदि हंखा सुंनाय बा सुंथालायनायनि गेजेरजों माने आंनि गोसोआ रासिन थुलुंगाखांसिनदों बेनिफ्राय बे फोरोंनाय लालायनाय होलायनाय बे प्लेटफर्माव थालायनानै दिनैहाय बे फरसायाव फैदों जानो हागौ आरोखि ओंखायनो साफ्रोमबो जोंनि आर्टिस्टफोर संगठननि दैदेनगिरिफोर आरो संगठनफोर आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आं साबायखर बावो आरोखि जाहाथे बेनि गेजेरजोंनो जोंनि इयुन जोलैया माने हारिमुखौ लाखिलांबाय थायो बा गुबुन बिथिङाव खामानि मावो आरोखि आरो बेखौ आं सानाखै जोंनि बे बा नैबे माने आसाम गभर्नमेन्टनि पदक्षेपजों बे गौरब एवार्डजों आसाम गौरब एवार्डजों जोंनि बर'ल' नङा सारा जोंनि आसामनि जाथि जनगोष्ठी मोनफ्रोमबो जाथियानो बे हाबाफारिनि गेजेरजों गावनि कालसार बा जोंनि आसामनि कालसार बेफोरखौ गावनिजों लोगोसे डेभेलप खालामनानै आसामखौ फोथांनाय बा आसामनि कालसारखौ सिबिनाय बा आसामनि बिभिन्न बिथिङाव खामानि मावनाय फोजौनाय बे खामानिखौ मावनायाव थुलुंगाखांगोन बेखौ आं आसा खालामदों आरो नोंथाङा बे हारिमु फोथाराव खामानि मावनाय बुंनो थाङोबा आङो उन्दै समावबो कालसाराव ओरैनो स्कुलफ्राव हाइ स्कुलफ्राव मोसादलाबायोमोन बे थिरिरु दाउआ गाबबाय होननाय ओमफ्राय सैथो जुगावनोलै बाजै जोंनि गोदोनि रैमोन सैमोन सिख्लामोन होनलायनाय मेथाइ जों गोदो मोसायोमोन आरोखि बे समाव डिसमोन नालाय बेनि उनावथ' आङो बे समावनो बै पिटिसि आमोलमोन आरोखि बेहायबो ड्रामा गादों आङो माबा 1984 आरोखि बाहायबो हामफ्ला सिमफ्ला गावबुरा जालायदों आङो मोनसे लं ड्रामा दंमोन बै हास्रावबारियाव बाहायबो प्राइज मोनलायलायदों पिटिसिनि मिटिं जादोंमोनलाय बे गादों आरोखि दा फैयै बेनिफ्राय फिल्मावबो आङो 2005आव मामोनलाय चन्द्रमालियाव आङो इन्द्र राजा जालायदों आरोखि बाहायबो माने सोरगोनि बेबो दाबो दं एखमबा नायो आङो दा बिदिनो मेना जाहैबाय जेब्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 बाहाय दानाय जादोंमोन बेनिफ्राय 92आव डिस्ट्रिक्ट दादों दा बे समनिफ्रायनो माने ओंखारबोनाय जादों आरोखि बिदिनो बै समावथ' माने एबसुनि आन्दलननि गेजेरजों जोंहा खेराइ जालायनाय बा फालिनाय बा हाथाइ जालायनाय गान बाजना बे जोबखादों आरोखि रावबो माने फुंनि माने 6टा 7टानिफ्रायनो जों बाहेरायाव ओंखारनो हायामोन आरो मोनायावबो 4टाफ्रावनो बाहेरायाव थांनासो उन्दुखानाङोमोन बे समाव जोंनि खाम सेरजा सिफुङा जिजोबखादों एन्जर जाजोबखादों मुसिजोबखादों दा बेवहाय जोंहा कालसारखौ बोखांनो थाखाय माने दामग्रा देग्रा गैया जादोंमोन आरोखि बे समावनो बे धनन्जय बरगयारि होननाय दङमोन जोंनि गुरु होनजायो बेबो गुरुआनो दा बिथाङा आंखौ बुंदोंमोन 90आव बे समाव फार्स्ट टकआबो जादोंमोन आरोखि बे समाव एसे जिरायनाय बायदि जाबायमोन आरोखि एबसुनि आन्दलना बड'फानि आमोलाव दा बेवहाय बर'नि मोसानाया ओरैबायदि दामनाय देनाया ओरैबायदि दामग्रा देग्रा गैला जोङो बे जिनिसखौ एसे बानायनि बोखांफिनो होननानै बिथाङानो रायलायनानै जों सानजोंनो खामानिखौ मावनाय जादोंमोन आरोखि ओमफ्राय खाम सिफुं सेरजा बेखौ बानायदोंमोन बानायनानै गेजेर खन्द'आव गावजों गाव थांलायनो हायै फैलायनो हायैयाव एसे 10 बोसोरसो गेप जाना थादों बेनि उनाव आरो मावफिनबाय
दा मावनायनि गेजेरजों दा नैबेहाय आंनि न'आव आङो बड' मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट प्रडाक्सन ससाइटि बेखौबो बानायदों दा बेनि गेजेरजों बेफोरखौ माने मारै लेभेलाव फैयो मोजां गाबो बेखौ स्टाडि खालामनानै नायनानै दा बानायनाय जाबाय आरोखि जिनिसफोरखौ आरो बेखौनो दा बयबो आजावो आरोखि दा बेनिफ्राय मिथिनो मोनो एसे माने मोजाङानो जादों खोमा बिदि सानो आरोखि दा जाय हक जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि बिदिनो मदद होलांबाय थाथों बयबो आरो जेनेरेसनखौ खावलायदों बयबो मावलांबाय था माबा मोनसे मान सनमान मोनगोन आरो मोननायजों खोथा गैया मोननायजोंखौल' लानानै जाया मोनाबा मावलांनांगौ मोननांगौआ मोनगोन दा बे रोखोम आरोखि नंखायनो जों खस्थ'नि गेजेरजों साक्सेस खालामनांगोन आरोखि आंनि बेलायाव बिदिनो आङो बुंनो थांबा 30 बोसोरसोआनो आं न'आव थाखायाखै माने न'आव आङो ओंखामबो जानाय जायामोन आरो बिसिनाबो आं लानाय जायामोन आरोखि बाहेरायावनो थाबाय थाखादों बे समावथ' थाखा फैसाबो गैया जोङो खायला एवनानैबो जाबोदों बिदिनो दालि जहल जाबोदों मालाबा दखानाव दावदै जानो लुगैबा जानो हायामोन साहा लोंनो लुगैबा लोंनो हायामोन बिदिनो थावरिबोनानै दिनैहाय माने हारिमुनि सायाव सरसा खालाम माने स्टाडि खालाम बिदिनो माखासे क्रिएटिभ आर्टफोरबो माने बर'नि जेनोखि ट्रेडिसनेल माखासे जाथिनि माने प्रेक्टिसेस ना गुरनाय बिदिनो बायदिसिना कालसार जेखौ जोङो प्रेक्टिकेलि मावखायो गायनाय फुनाय बेफोरखौ लानानै आर्ट फर्म बानायनाय जादों आरोखि क्रिएटिभ दा बेफोरबो फुराना जायोबा फक जालाङो दा बेखिनिफोरखौ मावबोनाय जादों गोबाङानो मावबोदों आरोखि आंल' नङा जोंनि लोगोफोरजों जों ज' मावलायदों दा बिदिनो साक्सेस खयथा जिनिसा साक्सेस जादों खयथा जायाखै आरोखि दा बे बिथिङावनो फैयै दिनैहाय मिडियानि जुग मबाइलनि जुग बयबो इउटुब नायनानै जोंबो फोरोंबाय बेलेगखौबो हारिमुनि आफादनि वार्कशपनि गेजेरजोंबो जोंबो जोंनि रोंगौथिखौ होबाय जोंखौ लानानै मावो दा बिदिनो जों फोरोंहैयाबाबो गावबागावबो दा रोंबाय आरोखि दानि गथ'फ्रा क्लासिकेलि एक्सपार्ट गोजा आरो गोदान ट्रेन्डजों माने कालसाराव ओंखारनाय हिसाबै मिउजिक लाइनाव ओंखारनाय हिसाबै मोसानायफ्राव दामनाय देनायफ्राव ओंखायनो इउटुबफ्राव नायनानैबो सोलोंनानै गावबागावबो एक्जाक्ट मोसानो हायो आरोखि दा ओंखायनो जोंनि मोसानाया गोदो जोंनि बड'लेण्ड कालसारेल सेन्टार बा दुलाराय बर' हारिमु आफादनि जे स्टाइल बे सारा बर'फोरनि गेजेराव माने गोसारबाय आरो सेम टु सेम जालांबाय दा बेखौ जों बुंनो हायो आरोखि दा बेफोर जाहैबाय गासैबो अर्गानाइजेसन प्लेटफर्मनि गेजेरजों आरोखि ओरैनोथ' बुंनो थाङोबा मोसानायानोथ' मेन बेनिफ्राय आंनि मेन सिफुं दामनायमोन आरोखि आं गोदो न'नि मोसौखौ लावखारफोरजों गुमफायोमोन बेहाय आङो सिफुंखौ रोंदों बेनिफ्राय ट्रेडिसन जिनिसखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन आं गोदो आफादाव देउल जायोमोन आरो ख्रिस्टि आफादबो दंमोन माने अस्तार कामिनि कुमार नार्जारिनि फोरोंनायाव आरोखि दा बे आफादनि खेराइ मोसानाय दं होननायखौ नायनोनो थाङोमोन आरोखि ओरैबायदि मोजां मोनोमोन बे मोजां मोननायानो थै रोदा जिउआव हाबनानै थादों बेनिफ्राय बेखौ सानसे आंबो बे जगतआव ओंखारथारगोन होनना सानखानाय दिनैहाय नंखायनो एसे एनै माने साख्रि फिसा लानो हानाय रोंगौथि दंब्लाबो बेफोरखौ जालदाब जुलदाब गारनानै दा बे जगराव थाबाय थानाय जादों आरोखि दा बेनिफ्रायनो दिनै मावै बिदिनो जोंबो दामबाय प्रग्रामफ्राव जों बानायबाय मालायखौबो फोरोंबाय मोसानायबो फोरोंबाय लोगोसे बेल'जोंथ' आबुं जाया दिनैहाय दामनाय देनाय इन्सट्रुमेन्टफोरखौबो बानायनांगौ बानायबायबो फोरोंबायबो जेनेरेसनखौबो नै दाखालिसो मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज क'क्राझारनिफ्राय माने जोंनि बर' मामा आरोखि मिउजिकआ आरोखि स्टुडेन्टफ्रा इन्टार्नशिप मोनसे क्लास लाफैदों बे जोबनानै थांबाय बिथांमोना जोबोद गोजोनदों बिदिनो गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायलांदों आरोखि एसे मिटिं बायदि जानानै दा बिदिनो फोरोंलांगासिनो जोंथ' दा सिनियर जाबाय नालाय जोंना खामानिया फोरोंनाय आरोखि जोङो जोंनि सोरजिनायजों जों जाबोबाय जों रंजाबोबाय बाजाबोबाय दिनैहाय जोंबो बोराय जालांबाय बे बैसोआव जों जोंनि जेनेरेसननो जोंनि रोंगौथिखौ जों होलांनांगौ आरो बेनो जोंनि जाथिनि मोनसे प्रपार्टि मोनसे दोहोन जायो आरोखि गावनि रोंनायखौ गाव लाखुमाबाय थायोबा बियो माने गावनावनो गोमालांफिननाय जायो बे हिसाबै जोङो दा फोरोङो बयखौबो दा बे फोरोंनाय हाबाफारिखौबो लायो आरोखि दा बे जिहेतु नोंथाङा गोलाव सम हारिमुआव आखाइ होबोबाय आथिखाल बर' हारिमुनि थासारिखौ माबायदि नुयो नोंथाङा आरो लाइमोनफोरनि बिथिङाव मा बुंनो सानो दा बर' हारिमुआवथ' थासारिया जोबोद मोजां खिन्थु जोंना बाहाय मोननै जिनिस दङ आरोखि पार्ट दङ मोनसेया फक आरो मोनसेया मडार्न आरोखि दा फकआ फकैनो थानांगौ फकआ जाहैबाय मोनसे जाथिनि सिनायथि बेनो जोंनि जिउ होनजायो आरोखि जायखौ गोदोनि लिरगिरिफ्रा सानसुमैफ्रा आयनाबो होनदों मुदाबो होनदों जाय नङाबा थांनानै थाया दा बे हिसाबै हारिमुवानो जाथिनि जिउखाबो आरोखि बे हारिमु गैयाबानो जाथियाबो थैयो
दा बे हिसाबै बियो मोनसे डिस्टिंक्ट जानांगौ इनस्टिंक्ट जानांगौ ओमफ्राय पिकुलारिटि जानांगौ आरोखि जायखौ नुबानो बर' गासिबो जिनिसा बर' हिसाबै बे जानांगौ आरोखि दा बे जिनिसखौ जोंनि गोदान गोदान माने कालसाराव ओंखारनाय बिथां प्रफेसनेल आर्टिस्टफोरा माने बे जिनिसखौनो ओरैबादिबासो लांनांगौ एसे ट्रेन्डआव लाङो आरोखि जायफोरखौ मोजां मोनो बेखौ बानायनाय जायो नालाय बेनो मोनसे निउ ट्रेन्डजों लांनानै दा बे निउ ट्रेन्डजों जायफ्रा फक खनबाय बिसोरो बै गोदोनिखौ माने खिथानो रोङा आरोखि दा बिदिनो जोंनि गोदोनि जिनिसा गोमालांगोन बेनिफ्राय जोंनि निउ ट्रेन्डजों खननाया जाहैबाय गुबुनजों गोरोबहैयो जोंनि दामनायाबो आलादाथार जोंनि नटआबो आलादा जोंनि दामनायखौ बिसोरो गुबुना सोलोंनांगौसो जायो आरोखि जोंनिफ्राय माने नटआव नायनानै बिसोर दामखांनो हानो नागिरा गावबागाव केरेक्टार बियो जोंजों ओरैबायदि बे प्रेक्टिकेलि फोरोंजाबासो बिसोर बुजिगोन आरो बिदि आरोखि दा बे जिनिसखौ जोङो माने इजिद्रायाव लांनानै लाङोबा जोंनि जिनिसफ्रा एसे सोलाय सोल' जायो आरोखि बिदिनो दालि ओंख्रियाव सबाय माने होदेरनानै संनाय बबेबा दालियाव माबा मोनसे होदेरनानै संनाय बेफोरबायदि जानानै दालिबो नंजोबा सबायबो नंजोबा जानो नागिरदों जोंनि कालसारा दा बे जिनिसखौ ओंखायनो जोङो एसे खेल लानाया मोजां आरोखि बे गावबागाव दायथ' जों बुंनानै जाया बियो जोंनि जाथि मोजां मोनग्रा बा आर्टिस्टफोर गोदान जेनेरेसनफोर बिथांमोना बुजिनांगोन आरोखि बेवहाय दा नंखायनो जाहाथे माबा मोनसे प्रफेसनेलनि थाखाय माने मडार्नावनो मा सोयोसो मा ट्रेन्ड सोयोसो खिन्थु फकआव जाहाथे निउ ट्रेन्डखौ बाराद्राय माने सोयैया मोजां बेखौ फिउजन खालामैया मोजां बिदिबा जाथिया गोमालांगोन आरोखि बाराद्राय फिउजनावबो फेसनावबो जोंना जोबस्रांलाङो गाननायावनो होन जोमनायावनो होन खननाय मोसानायाव होन जानाय लोंनायाव होन एभ्रिथिङावनो होन गासिबाव बे दोरोदलांजोबगोन उनाव बेयो बर'फोरनाबो उमुक जाथिनि बायदि बर'फोरनाबो ओरैनि बायदि होनजानाय जाहैगोन आरोखि उनावहाय जेनेरेसना गेप्स जानानै ज'नानै उनाव फुराना जिनिसखौ मिथिनो रोङै खिथानो रोङै जाहैगोन आरोखि अब्ला जोंनि जाथिया मालाय जाथिनिफ्राय लाबोनाय कालसारा हावलादसो बिसिना सिमिलारिटि दं होनजागोन आरोखि मानो होनोबा गुबुन जाथिना मालाय हिस्ट्रि दं गासिबो जिनिसा जोंनाबो हिस्ट्रि दं जोंना हिस्ट्रि गोनांखौनो दोरोद होयोब्ला बेहाय जोंहा बिफद दं आरोखि कालसाराव ओंखायनो खावलायदों जाहाथे माने प्रफेसनेलनि थाखाय बिजनेसनि थाखाय मडार्नजों मा गेले फकखौ बाराद्राय फिउजन बा ट्रेन्डआव फेसनाव जाहाथे लाङा बेखौ खावलायदों आरोखि आं देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।